जिथा बतझर VCDCनि चेयारमेन आरो Tclcc चेयारमेनखौ लानानै जयै सावरायनाय जायो। क'क्राझार जिल्ला बतझर महकुमानि SDO Civil अफिसाव दिनै गासै 10था बतझर VCDCनि चेयारमेन आरो Tclcc चेयारमेनखौ लानानै मोनसे सावरायनाय जायो। बे सावरायनायाव बाहागो लाफैयो EM विल्सन हास्ताजों लोगोसे बाहागो लाबावो मिरु UPPLनि नेहाथारि राजु नार्जारि बिथांमोनहा बाहागो लायो। बाहागो लानानै मिरु UPPLनि नेहाथारि बिथां राजु नार्जारिया फोरमायो दि बतझर सुबुंफोरनि सायाव न'नि जेंना, दैनि जेंना, लामानि जेंना बेफोर जेंनाफोरखौ बोरैहाय सुस्रांजायो बेफोरखौ लानानैनो सावरायनाय जायो होनना फोरमायो। SDO Civil अफिसाव SDO Civilनि प्रेजेन्सआव जोंनि PNRDनि डाइरेक्टरनि प्रेजेन्सआव लोगोसे जोंनि क'क्राझारनि PD प्रजेक्ट डेभेलपमेन्ट अफिसार जे दङ, प्रजेक्ट डाइरेक्टर जे दङ जोंहा PD बिथां लोगोसे जोंनि मानगोनां EM विल्सन हाजरा जेसेबां बतझर ओनसोलनि VCDC चेयारमेन Tclcc चेयारमेन बिथांमोनखौ लानानै दिनै बेवहाय मोनसे जौगानायनि सायाव रिभिउ मिटिं जादों, डेभेलपमेन्टनि मोनसे रिभिउ मिटिं जादों। बहा मा जेंना दं, जोंहा लामानि जेंना, न'नि जेंना, लोंनाय दैनि जेंना, गोबां जोंनि आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनि जेंना, रायजो राजाफोरनि जोंनि गरिब दुखियाफोरनि जेंनाफोर दं बेखौ सुस्रांनो थाखाय जों जयै दिनै जोंहा बेवहाय एडमिनिस्ट्रेसननि मानसि थाबाय, लोगोसे जोंना VCDC चेयारमेन, Tclcc चेयारमेन, भाइस चेयारमेन बिथांमोन थाबाय। जों जयैनो दिनै बेवहाय थांखि नाजावदों जाहाथे बतझर ओनसोलाव जों गोख्रैयै मोनसे जौगानाय लाबोनो हायो, बेनि थाखाय बेयाव थांखि लानाय जादों। लोगोसे जिहेतु बतझर ओनसोला गोबां ब्लक डेभेलपमेन्ट अफिसनि आन्दाराव दङ, सोरबा महामाया डेभेलपमेन्ट ब्लकनि आन्दाराव दं, सोरबा देबितलानि आन्दाराव दं, सोरबा गलकन्सनि आन्दाराव दं, सोरबा गसाइगावनि आन्दाराव दं। दा बेबायदि गोबां डेभेलपमेन्ट ब्लकनि आन्दाराव थानायखायनो खामानिफ्रा जानो नागिराखै। खावसे धुबुरियाव, खावसे क'क्राझाराव बेबायदि जादों। दा बेखौ मोनसे डेभेलपमेन्ट ब्लकनि गेजेरावनो लाबोनो थाखाय दिनैहाय बेहाय सावरायनाय जादों आरो जोंहा UPPL हानजा हिसाबै जोंहा मोनसे थांखि दंखायो। जोङो बेखौ आसाम सरकारजों आगोलावबो टेकआप खालामखांबाय, केबिनेटजोंबो मोनसे रिजलुसन ओंखारखांबाय। बतझर ओनसोलनि जेसेबां गामि दं मोनसे डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव जों लाबोनो थाखाय नाजागासिनो दं।